What's up, lovely people guys? Nontonखौ आंनि मिलिटारि बेसआवहाय दिनैहाय बरायजेनग्रोनाय जाहैबाय। दानिया मिलिटारि बेसआव गोबां एनिमि दङ। बिदिबा आंनि गावलायनायखौ नायलांदो माबायदि गावलायो। हाबफैबाय। आबे माखिया केरि। स' गाइस अब्ला आङो मिलिटारि बेसआव थैबोबाय। मानो होनब्ला आङो गावबाय थानाय समावनो माबोरै गोजौआव बारखोहैखो। ओमफ्राय आंनि सिलाइनिफ्राय फायार गावनाया माने बन्द' जानानै थादों आरोना। ओमफ्राय आं सानो गुलि जोब्बाय साननानै आं सिलाइखौ चेन्ज खालामनानै गावदोंमोन आरोना। जिखुनु जादिला आंहा खनसे टाइम दंबावो। दायो आं मिलिटारि बेसआव फैफिनबावबाय गाइस। नोंथांमोना नायदों बिदि आं रिभेन्स खालामनो हायो ना हाया। बिदिबा नायलांदो। दासिमबो माने मिलिटारि बेसआव गोबां एनिमि दङ आरोना। आं जे जायगायाव फैदों बे जायगायाव फैफिनबाय रिभेन्स लानो थाखाय गाइस। माने आं बिराद जोंसिदों आरोना माबोरै मिस्टेक जाखो आंबो मिथिया। ओमफ्राय आंना गुबुनफोरनि बायदि पिंआबो मोजां नङा आरोना। नोंथांमोना हाइ क्वालिटियाव माने मोजां क्वालिटियाव खालामनानै नायनो हागोन। आंनि पिंआ 100नि गाहायावनो फैखाया आरोना गाइस। बिराद प्रब्लेम जायो। ओमफ्राय फनाबो इसेबां माने मोजां नङा आरोना। एन्ड्रइड नालाय बिराद लेग जायो। 4GB रेमल' गासिनो होनबाबो आं खुनुरुखुम गेलेनानै नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आरोना। दायो नायलांदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोनांब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना भिडिअनि पासवार्डखौ दासिमबो मोनाखै नोंथांमोननो आङो दा मोनसे गिफ्ट सिन बोनानै होगोन। बबे जायगायाव भिडिअनि पासवार्डआ नुजायो बे भिडिअनि पासवार्डनि सिदा आं मोनसे नोंथांमोननो सिन होना होगोन आरोना। मानो होनबा नोंथांमोना थाल मोनो। बेनि थाखाय आङो नोंथांमोननो मोनसे मार्क होना होगोन। बेखौ थाल लानानै नायबानो जाबाय। ओमफ्राय पासवार्डआ मोनसेल' जाया दे गाइस फारि जेनेबा 30 सेकेन्ड बा 1 मिनिटनि गेजेराव मोनफा फैबाय थायो। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनांगौ। नोंथांमोना जोबजासे नायलांदो। नै दायो गावबाय बटमोन बियो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। सल' स्कर गाइस आङो सेकेन्ड दिना जाहैनो हागोन ना हाया नायलांदो गाइस। ओमफ्राय दा नैबेयाव खालि जाबाय आं रिभेन्सआव लाबाय। जिखुनु जाया मा नामबाथाय आंबो गोसोआव गैला सोर गावामोन आंखौ। ओमफ्राय जिखुनु जाया आङो दायो 3 गावबाय। 3नि गेजेराव सासेया बट 2निया रियेल। बिदिबा टावारथिं फैबाय आङो। टावारनिफ्राय नायसै गावनो मोनो ना मोना किल मोनो ना मोना नोंथांमोनहा गोसो होनानै नायब्लानो जाबाय। बैसागुनि जौ लोंनानै गगा मोनबाय गाइस। ओमफ्राय गगा मोननानै दा गुजुदोंबो आरोना एसे नोंथांमोना एडजास्ट खालामबानो जाबाय आंनि रायज्लायनायफ्रा मा सिस्टेम जादों। आरो जुदि माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो। मानो होनबा आं दायो जौ लोंनानैसो गेमखौ गेलेगासिनो। सिगाङाव गावलायगासिनो। जौ लोंनानै आखाइया मावजोब्बाय आरो ना गाइस। रिकलानो कन्ट्रल जायासै। नोंथांमोनाबो मिथिगौ आंनि रिकला एसेबाबो बेनिफ्राय साबसिनमोन आरोना। ओमफ्राय दिनैनि दिनाव जायासै। सासेनाव दंमोन न'खौहाय आङो किल सरि खालामबाय। आरो दंबावो दे गाइस। जिखुनु जाया आं गोजौआव गाखोनानै नायनि र' दंना गैला। ओमफ्राय माने हारसिं गेलेनाय नालाय रिभाइभबो मोना। बेनिखायनो एसे थाल लाना गेलेनांगौ आरो जायो आरोना। उननि सिगांनि एसे साननानै गेलेनांगौ जायो। नङाब्ला गेमा मोजां ओंखारा। बेनिखायनो नायग्रोबाय बेयाव एनिमि दंमोन दहायो आं गावहरनाया नोंथांमोनाबो नुखादों। आं सौनानैसो बारदोंमोन आरोना नेट थांफ्लांबाय। ओमफ्राय आं गारहरखायबाय आरोना केन्सेल बानायखाबाय। माने सौनानै हगारफिनखाबायमोन आरोना। ओमफ्राय आं गिदिंनानैल' हरखाबाय। बे साला खारग'लांबाय गाइस। आं मलिसो हरनो नागिरदोंमोन। पजिटिभखौ मोनखादोंमोन आङो। नोंथांमोना पजिटिभखौ जुदि मोजां खोनाबा हेडफन सोनानै खोनासंब्लानो जाबाय आरोना। होमबा क्लियार खोनागोन। आं हेडफनजों गेलेयो मानोना एसेबाबो थाल मोनो आरोना। मोजां क्लियारसिन खोनायो हेडफनजों गेलेयोबा। बासायबाय साला होनसै आङो। खाथियावसो फैसिनबावदों बास मासि दनलै बेलाय बेटा। नेटथ' गैला गाइस। आं नेटखौनो होबाय आरोना। सिगिबाय खाथियाव फैबाय गावबाय नक। दंबावो ना बेसे दंबावोथाय आंबो मिथिला। सासेल' गावदों क्लसाव फैयो नै र'।
मोनजाबाय बेथा बुजिबायना नोंहा मा फैनांगौ नों खारबानो जायोमोन दायो बट फायार होनानै लिंहरबावबाय आरो ना आंखौ सासे बटना रियेल नोंथांमोना दाहायसो मिथिसिगोन बिदिब्ला आवगायजेननोसै आं एसे भिडिअखौ स्पिड खालायना होनोसै आरो ना दायो फैयै फैयै हाजो गोजौआवसो मोनफैलायबाय आङो ओमफ्राय बै जानाखि बट फायार होनानै आंखौ लिंहरदोंमोन बेखौ मोननोसै बेखौ लोगो मोनबाय बे नंगौना नङामोन र' ट्रेकखौ चेक खालामगासिनो मोनदों आरो ना बे नङामोन आरो ना गाइस बट फायार होग्रा मानो होनबा जोंना एखेमानो गैया एम्फौजों एमपिजों बेथा बिसो ना दायो बेथाखौ गावहरलायबावदोंसो आरो ना केम्पारा बे केम्पारखौ गावगोनाङो एनिमिया गैखाला जानांगौ बेल' हारसिंसै आंनिबा आन्दाजाव ना केम बेम खालायनानैसो गासिबो फुरा स्कट दं नामाथाय मिथिला आरो ना जिखुनु जाया आं स्टेप मोनदों नोंथांमोनाबो खोनासं गोजौआव गाखोबाय आरो ना गावबाय आं नक जाबाय हेलो भाई हेलो कैंपर भाई ऐसा कैंप कोई करता है बे पागल कहीं का तेमा के नहीं हेलो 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 दायो बियो माने अलाव होनानै आं रायलायदोंमोन ओमफ्राय बे जेबो रिप्लाइखौनो होआखै आरो ना गावथारबाय आं रागा जोंनानै आङो दायो फैबाय नै ओरै क्रिम मा होनो मा साइड फार्म साइड आरो ना बेजों फैबाय आङो मानो होनबा रेड जन जादोंमोन आं गारिखौबो लाखिथ'बाय दसे रेस्ट लाग्रोनोसै मानो होनबा हारसिं नालाय बोरैबा बमा गेब्रुयोबा फुरा खाल्लासो आरो ना गेमा आंना बेयावनो बन्द' जागोन बेनिखायनो रेड जन जोबहोबाय आङो ओमफ्राय दा नै गारियाव गाखोनानै एनिमि आंखौ जागा हरदोंमोन बिसिम लाना फैबाय आङो दायो सासे नुबाय उनाव नक बानायबाय आरो बेखौ गावखांनायनि उनावहाय माने आं बेखौहाय फुरा किल खालामनो मोनासै आरो ना ओमफ्राय आङो रास खालामसै र' हिलिं बानायग्रोनि र' हिलिंबो बानायथ'ला मानो होनबा हिलिं बानायगौ माने बे रिभाइभ जागोन आरो ना रिभाइभ जाखोथाय बहा थांखो बोरै न' सिङाव हाबखोना गोजौआव थांखो गैया माथो गोजौआव चेक खालायनि र' गोजौआवबो गैया आरो ना बेयो हरै ब्रकेन वालावनो थाबाय आरो ना बे रिभाइभ जाबाय जानांगौ आरो गारिसो फैबावबाय गाइस दायो मा जागोन बेखौनो मिथिला सासेनाव होबाय आङो गारिनिफ्राय फैनायखौ आरो सासे दंबावो बारजुना गावनि गोथांसो बे बेटारिनि थांदों दायो 1 HP बासायबायना गाइस बियो बेखौ फिनिश खालामखानोसै बेनाव हाबाय स्कट हाउसआव रास खालायनायाव गैया आरो ना मानो होनबा आंहा डिनार जानायनि खोथा दङ 2 जन किल जाखाबाय गाइस बेसे किल मोनो टटेल 14 जन दंबावो आरो ना 14 जनाव आं साबेसे मोनगोन बेखौ नायनांसिगोन आरो ना ग्रेनेड नागिरदोंमोन आं ग्रेनेड मोनासै नुजादोंमोनलै एनिमिया नुजाबावबाय गरनैल' नांबाय आरो ना गाइस ओरैजाय फैबावबाय मोनसे स्कटआ दहाय आं फार्स्ट नक बानायनाया ओरै फैबाय आरो ना राइटजोंहाय बिसोरजों फाइट जासिगोन खोमा आंबो खेबसे बानायसिगोन आरो ना मानो होनबा लास्ट गेम 12 जनल'सो डिनार जानांसिगौ ओरै आंखौ रास खालायबाय आं सासे नक होबाय गाइस खिबुजों गावहरबावबाय आरो ना माला बिदिनो बारबोखो बे स्कटआ जिखुनु जाया आं हिलिंखौ फुल खालायबाय मलि गारहरबावो फाग्लालायबाय आंनाव ग्रेनेडबो गैला आरो ना आंनि स्कट हाउस गोजौनिफ्राय नायसै एथ' थुखा सिमावल'सो आंनाव ग्रेनेड गैला मा खालामबावनांगौ जाखो फैसिगोनसो नामाथाय गाइस बिसोर सानै दंबावो ना बे सासे गावखोथाय जिखुनु जाया बिसोर सानैमोन आरो ना
थाखो मादों बेयो ओरैनो हरसिगासिनो आरोना बे आंनाव आरो हरबावबाय नै देरबाय गावबाय साला थैबाय आरोना नक जाबाय थैयाखै नक हरना फिन टिममेटमोन सासे जनबो फैबाय आंनि आसाथ' आं दिनार मोनजासिगोन गाइस बारा गैला साब्रैल'सै आंजों साबा टटेल माथो गारि दं एनिमि दं बेयाव गाइस बिराद जारला जासिगोन आरोना सोरबा उन्दुनानै केम्प बेम्प खालायनानै गावोबाथ' सेस आं ड्रिंक हिलिं फुरा खालायना लाग्रानि बिनि उनाव गारिजोंसो गिदिं नागिरनांसिगोन नङाबा केम्प खालायनानै उन्दुनानै जिबौफोरबायदि जानानै थानानै गावोबा थैगोन आरोना नैबावनो दङ गाइस फुरा डेन्जार जिगेल होदोंमोन माथो बेलाय जिखुनु आं गावथारबाय बेखौबो दानिया सानैल'सै मोनसे स्कुलनि जाखोना आलादा स्कुलनि जाखो गाइस दायो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनो दाबाव गाइस आरो सोरबाफोर जुदि आंजों गेलेफानो लुबैदोंबा कमेन्टआवहाय गावबा गावनि आइडिखौ हरबानो जाबाय बबे जायगानिफ्राय गावखौलाय फाला फैबाय जेराव नांफैदों सासेल'सै गाइस दिनारा आसा खालामो आंनिनो जाखासिगोन बायदि नोंथांमोना जुदि पासवार्डखौ मोनखाजोब्बायब्ला माने सोरबा मोनाखैब्ला आं नोंथांमोननो दहाय सिगाङावनो खोन्थाखाबाय नोंथांमोना आङो मोनसे नङाबा मोनसे गोलाव सिन होना होगोन नङाबा मोनसे पासवार्डखौ गोबाव 1 मिनिटनिबो बारा दोनगोन आङो नोंथांमोना बे जायगायावनो नायबानो जाबाय अब्ला मोनगोन आरोना थ' गाइस बिदिब्ला आं दिनार मोनजामारबाय फाइनालि